Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गुड मर्निं लोगोफोर, दिनै बलबाम फुजा सेकेन्ड डे आरोना, ओमफ्राय मन्दिराव थांनो नागिरदोंलाय आरो मन्दिराव जोंहानि न'नि मन्दिराव दुगैखां इरिखां फुजा होखांबाय। बे ससमा गोसोमखौ गाननो हामोन आङो, माने ससमा हमनानै भिडिअ बानायब्ला मेगना जेथिं नायदों बिथिंनो नुयो आरो, खिन्थु ससमा गानालासिनो बानायब्लाथाय ओरै सिदा नायदोंबाबो खायलें नायनाय बायदि नुयो, बेनिखायनो आङो ससमा गानना बानायदोंमोन। ओमफ्राय दिनै आङो ड्रेसखौ गानजोब्बाय, नै बलबामनि ड्रेस, ओमफ्राय दैयाव बिदिनो माबा लायनानै दै लायनानै लिंगुआव लुफैनांगौ आरोना, ओमफ्राय थांसै। सुबुङाबो ओंखारबाय दिनै। सुबुं कहाँ जा रहे हैं हम लोग? मन्दिर है। हाँ कहाँ जा रहे हैं? आमफायाथ' फुजारि जाबाय। ए ओइ गथ' गोरलै बायदि नुथारदों। इसोर इसोर नालाय गावसासो बा माथो मेगना बुगायाखै नोंना? हा माखासेफ्रा थांग्रोजोब्बाय, ओमफ्राय जोंहा दासो नै अखा हानायखाय ने सुबुं लामाया गाज्रिथार। थांगासिनो जोङो दै लायनो, माखासेफ्रा फैनायसो नुसिगोन र' नोंथांमोना। ओमफ्राय जों एसे लेट जाबाय अखा हानायखाय। बलबाम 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 बिदि होनलांबाय थानांगौ आरो ना, बलबाम बलबाम होनलांबाय थानांगौ। ओमफ्राय जों दा लायनोसै, दै लायनोसै जोङो दै। सुबुं माथो थाबायनो हाथाराखै नोंलाय? थ' गालांजागोन नोङो। थाबायनो हायाखै सुबुङा। मोनफैजोब्बाय, जोंहा अखा हानानै एसे लेट जाबाय। लाबोजोब्बायानो। दे अखा हाबायना, दे अखा हाबायना नै अखा हानानै लेट जाबाय जोंहा। थ' सुबुंथ' गोदोनो हागौथो एथिं। एसे लेट जाबाय जोंहा। दायो दैयाव मोनफैबाय, नै दैया गिदिरैनो जादों अखा हानायखाय, माने अखा हादोंमोन नालाय। ओमफ्राय नै एबार बेहाय बानायबाय, बे फुजा होना थांखांबाय बिसोरो।
जों दा होलांसै बेहाय फुजा नै बिदि बेल बिलाइ गाइखेर लुबाय बिबार होबाय धुप धुना सावबाय आलारि बाथि सावबाय बेनिफ्राय दैखौ खावखांना लांसै जों दायो फुजा होनानै लाग्रोसै ओइ नोंहा बे उनाव फैगासिनो दैयाव मोनफैबाय लोगोफोर दायो जों दैखौ खावखांना लांसै फुजा होग्रोनानै ने सुबुं बोरो सान्थिथ' लाबासै बे लथायावनो नोंसानिखौ खावदो ओमफ्राय जों सारबानो जासिगोन बिबारजों सारबानो जासिगोन बेलदायजों सारबानो जायो दे होमबालाय एवनो खालामग्रो बेयाव लथासे हामरगोन बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम दायो लाबाय दैखौ ओमफ्राय लुहैनोसै लिंगआव नै बैथिंजायबो लाबाय हाम्फेयाबो लाबाय सुबुङाबो लाबाय बोल बम सुबुं बोल बम होन बोल बम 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 नै बे लिंग लुनांगौ गाइखेर होनांगौ ओमफ्राय बे प्रसाद बयबो होफैदों दै लायासै नोंहा